हेलौ लोगोफोर, दानिया जों मोनफैबाय तामुलपुर कुसुबारि माने थास'बारि। आब' आरो हुलुमुलु थाबायगासिनो बामनानै नै बिमा फिसा आंबो थाबायगासिनो रानथेंथें मोदोमखौ लानानै नै बिब' बिनानाव सानैबो। आब'आ जि साइसखाना आं बारा साइसखाया नै लोगोफोर। आरो हुलुमुलुखौथ' बुंनाङा नै। दानिया मन्दिराव हुलुमुलुखौ दसे थाबायहोदोंमोन आरो खुलुमखांनायनि उनावहाय। जा साइसखाना दानिया नै आंखौबो आब'आ एसे गथ' बामनानैबाबो खस्थ' मस्थ' भिडिअ लानो होदोंमोन आङो एसे बानायनो होननानै रानथेंथें मोदोमखौ लानानै मेम'रि थाथोंसै होननानै रिल्स बानायलायबाय नै रानथेंथें मोदोमखौ लानानै सासिखाया फासिखाया उनावहाय बुरि बानायनो होननानै ना लोगोफोर आंखौ साइस नुदोंना माबोरै नुदों कमेन्ट बक्साव खोन्थाहरबानो जाबाय। लाइक शेयार कमेन्ट खालाम मोजां नुदोंबा आंनि रानथें मोदोमखौ, नङा होनबा? नैबेनो मन्दिरा गपाल आरो जगन्नाथ। बेयाव सानै मानसिखौ सानै इसोरखौ फुजिनाय जायो आरोना, गपाल आरो जगन्नाथ। बेनो मन्दिरा। बेनो जाहैबाय हिन्जावफोरनि देलायग्रा, नङासै होनबा? दानिया नै जोंहा हुलुमुलुआ मालाय गेलेनायखौनो नायगासिनो हरै सोरखियाव गाखोनायखौ जा मोजां नायथारो आरोना। नायनानै प्लाबबि जाया मेगना, ओरैबायदि माने नायबाय थागोन आरो बे बा ओरैबायदि नायो आरो गोजौनि गिदिंबाय थानायखौनो जोंफ्रा गाखोनो गियो नालाय गाखोआसै। बिथाङानो जाहैबाय अजय माने अजय बर'। इउटुब फेसबुक अजय बर'आनोखा। बेखौनो मानसिफ्रा ओरैबायदि सेलफि लादों फट' लादों आरोना। ओमफ्राय आंबो दसे ओरैनो लानो होननानै फट' आरो भिडिअ लानाय जाहैबाय आरोना। नोंथांमोना सिनायोबा बिथांखौ नायहैनांगोन, ओरैबायदि माने फेमास आरोना बिथाङा। बेखौ लोगो मोननानै ओरैबायदि गोजोनबाय आरो दिनै। बेनिखायनो आंबो दसे बिथांखौ लोगो मोनना गोजोननायजों लोगोसे भिडिअ लाबाय। बिथाङानो अजय बर'। हारसानिसो बानायो बियो, हारसानि। नै नायबानो जाबाय नायबानो जाबाय नायबानो जाबाय। बियो बाजै, बिथांनि फिसाला बियो आरो अजय। बे जोंहानि आब'नि फिसाजो। जायबो रायज्लायदों जायबो माथोदों बिथांखौ ओरैबायदि मोजां आरोना बिथाङा। बे आरो उदैनि खाजोना माने उदैनि खाजाना, बेखौ लायाबानो फुजायानो नङा। नैबे जाहैबाय खराय ना गाथ'नो 50 थाखा बेयाव गाखोबानो। आं दख'ना गानोबा गाखोगौमोनहाय। जोंहानि हुलुमुलु थाबायलायबाय दसे ओरै इन्टारेस्ट मोनदों आरो मा नुदों खननो लुगैनानै गाफ्लासोनानै दोनबाय नुदोंना पेकेटखौनो। मानसि महर इसे जुबिन दा बिथांखौ दसे आङो खुलुमनो होननानै खाथियाव थांबाय। बिथांखौ ओरैबायदिनो बेवहाय खाथियाव मोगथाङाव नुवाखैबाबो दिनै ओरैबायदि माने गुबुन जायगायावहाय ओरैबायदि गासैबो फुजियो। बेनिखायनो आंबो माने बिथांखौ लोगोथ' मोनखायाखै मोगथाङाव, बेनिखायनो आङो दुखु मोनो नाथाय गोजोननाय मोन्दों। जोंनि निकासि हालामावहाय बहुद खम आरोना बिथांखौ फुजिनाय। बिथाङानो जाबाय मानसि महरै इसोर, नङा होनबा? फट' एसे लाबाय गोजोननायजों लोगोसे। दुखु मोनो गोसोखाङोब्ला दिनैसिम मिनिनोबो मोनाखै। बिथां हेमन्त मामायासो मा खालामसै आरो उपाय गैयाना, जोंलाय आरो एम्फौसो। जय जुबिन दा। दानिया नै बिमा फिसा आंनि भिडिअ बानायखौ नेगासिनो आरोना, न'आव थां जाबाय आरो नेगासिनो आंखौ। नै आंहा एसे लेट जाबाय नालाय भिडिअ बानायनो। बे जाहैबाय उन्दैफोरनि गेलेग्रा आरोना, जा मोजां मोजाङै गिदिरनिबो दं उन्दैनिबो दं। बे जाहैबाय बिजाब गला बिथां जुबिन दानि, गासैनिबो गिदिर गिदिर मानसिनि। जोंहा आखा फैसा गैया नालाय लाहायासै। बाय बाय।